दासिम मोनदों नै बिचारानो बे बारस'नाय लामायाव Ê, mua, ông đấy. Thành gì? Deh. Denjar, Manchika, Sochibu. Daसो सफैदों फुरा बिर लामायाव नायलांबाय थादो नोंथांमोना गेटजों हाबासो आङो दस्राजोंसो एरायना फैबाय दस्रा साइडजों नायनोल' नाङा साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना होलां अननानै लाइक खालाम आयौ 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 हनै एम्फौ बायदिखा मानसिफ्रा सयथिबो नै बावनो मिटिं जाग्रा जायगाया दासो मोनफैदों गेटआनो एरजायसोमोन नै ओरैजाय बैजों जाबोनांगौमोन आं ओरै थबस्र' बारस'बोबाय दा ओरैजाय बारस'नानै फैबाय आं बिराद गोजान गिदिंबावनांगौमोन ओंखायनो बारस'बोबाय आं थबस्र' ओरैजाय र' मानसिफोरखौ देखायजोबनो आं नोंथांमोननो देन्जार मानसिखा सयथिबो मानसिया एम्फौ बायदि নির্বাচনের ফলাফলত ভারতীয় জনতা পার্টি কোন প্রথমবারভাবে হিন্দু আইনে পরিবর্তন বিচারিছিল পরিবর্তন প্রমোদ নেতৃত্বে